खालामनानै जोंनो भट होदों बे खामानिखौ जुदि जों मावनानै होआबा आंखौ आरो नेक्स्ट टाइम सोलिगोन। BPFनि लिडारफ्रा थांदों, कर्मिफोर आरो रायजो राजाफ्रा BPFजों फैदों। BPFखौ लिडारफ्रा नागारनानै थांदों UPPLआव। UPPLनि नेथाथ' नङा, कर्मिफ्रा, मावग्राफ्रा आरो रायजो राजाफ्रा BPFजों फैदों। अब्ला नेक्स्ट BTC इलेक्सनाव जेनो UPPLखौ सरकाराव लाबोगोन नामा? बिदिखौ नायनानै लाग्रोनि रायजोफोर। नायबाय बर' सरकारखौ बियो जेबो मावनो हायाखै, बेखौ नोंथांमोना प्रमान होदों। नोंथांमोना लुबैदोंमोन गामियाव एसे फिसा फिसौ खामानि जागोन नामा, बा गावनि फंबाय बिनानाव बा फिसाला फिसाजो जायफोर MA BA पास जानाय दङ बिसोरो माबा मोनसे गावनि थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे राहा लामा मोनगोन नामा, साख्रिखौ मोनाबाबो माबा मोनसे खामानि मावनानै जानायनि सुबिदा मोनगोन नामा, बेफोरखौ सानदोंमोन, खिन्थु मोनाखै नङा आरो देरहानायबो नङा। BPFआनो देरहागोन। जोङो जेनेबा सरकार दानो हायाखिसै, UPPLआ सरकार दाबाय। सरकार दानाय लोगो लोगो बिसोरो गासिबो UPPL जानानै थांजोब्बाय। आसा खालामदोंमोन ओरैनो थाङा होनना बुंदों, ओरैनो बिना फैसायाव सोरबा BJPआनो जा, सोरबा कंग्रेसआनो जा, सोरबा BPFआनो जा, सोरबा UPPLआनो जा, ओरैनो थाङा माबा मोनसे आसा खालामदों। खिन्थु बे आसा खालामनायखौ नोंथांमोना दिनै मोनगोनखौ नुहुराखै। 5 बोसोर जाबाय, माला मावबावनो? इलेक्सना जाफिननोसै। दा बेवहायनो नोंथांमोना खुद्रिनानै UPPL आरो BJPखौ गारनानै BPFआव हाबनो हाबाखै। दा जोंबो जेनेबा जोङो इलेक्सनाव देरहाखागोन आसा खालामनानै जोंनो भट होदों बे खामानिखौ जुदि जों मावनानै होआबा आंखौ आरो नेक्स्ट टाइम सोलिगोन लेंहरगोन। बोसोरमागा दै खुरखानायखौ बान्दो खोथेजानो लुबैयाखैबा ना जावख्ल'ना होसिनांगौ, खोथेनांगौ ना जावख्ल'ना होसिनांगौ? दा माथो, दा बेखौ जोङो जुदि मावनानै होआबा नोंसोरो जोंजों थाफा मानो थानो? भटआ होखांनायनि उनाव जों जुदि खामानि मावना होआबा नोंसोर जुदि फैगोन जोंखौ नागारसिगोन। जोङो बुंदों रायजोफोरखौ नोंसोर बिसास खालाम, BPFआ जिखिनि खामानि मावनो हायो बेखौसो प्रसार खालाम, बिनि बादै जुदा प्रसार खालामा। जों ओरैनो बुंलानानै लाब गैया। प्रमद बर' बादि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा, मिथिबाय? प्रमद बर' बादि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा। बे सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै जों जानला मोनला बुङा। मोनगोन 75,000 जों बुङा, 20,000 25,000खौथ' मोनखायो, जोंनि दिनावबो मोनखायो। होगोन जों बेखौबो। साख्रिया दङ, सोरबाया मोनगोन सोरबाया मोना। गामिफ्रावथ' आजिखालि मेरला BA पास MA पास दंलै, गैया होनबा नोंसिनाव मेरला दङ। दा जोङो ओंखायनो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बोरै बिसोरो थांनानै थानो हायो बिनि थाखाय जोङो माखासे स्किम लादों। गासिबो साख्रि मावनानै जाजोबनो हाया बा साख्रि मोनजोबा। साख्रि मोनै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोबो थांनानै थानायनि लामा खोन्थानो थाखाय, खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय जोङो बोसोराव 100 कोटि बाहायगोन होननानै जोङो खोथा होबाय थादों। जोङो जोंनि नेक्स्ट जेनेरेसन, जोंनि फंबाय बिनानाव, गावनि गथ' गथायफोरनि थाखायसो जों सिन्था खालामदों। जोंनि दिनाथ' बारग'बाय, जोंथ' माबा माबि मावनानै जानांगौ। नोंनि गथ' गथायफोर फंबाय बिनानावफोर गैया होनबा बिराद, बिनि थाखाय जों मावलांनांगौ। ओरैनो हप्ता बुंबा जानाय नङा। प्रमद बर'ना 1 मास ल'सै, 31 तारिख मासनि उनाव बियो खुनु कागज कलम दैनो हाला, ओरैनो नामाव सिम मोनगोन, खुनु अर्डारबो होनो हाया, खुनु सेंसन खालामनो हाया, खुनु एप्रुभबो खालामनो हाया, फैसाबो रिलिज खालामनो हाया।
जोब्बाय दा मार्चनि 2 तारिख दिनै 28 29 दिन दंबावो। स्थितिया ओरैसो जानो थांगासिनो दं जेनो जाय लिडारफ्रा BPF खौ नागारनानै UPPL आव थांदों बा माखासे इलेक्सन गेलेनानै जे गावसोरनि जे सिट एन्ड जे फैगोन BTC इलेक्सनाव माखासे गेलेनो थाखाय फैसा गैला, थाखा गैयाबाथ' इलेक्सन गेलेनो हाखाया, बेनो मोनसे खोथाया। दा बे पारपासखौ लानानै जे रलिं सरकाराव थाबाय थानाय समाव माब्रैबा सरकारनिफ्राय फैसा मोननानै जेनो इलेक्सनखौ गेलेनो हायो, बेबायदि मोनसे परिबेस। आरो दा नै दा रायजो राजाफ्रा जे माखासे मोजां मोनै लिडारफोरखौ जेने UPPL आव थांनायखाय UPPL नि माखासे रायजो राजाफ्रा नेता कर्मिफ्रा BPF आव जयनिं जादों। खारन माखासे बुंगासिनो दं जेनो दा जोंबो एसे मोनथियो, नाथाय जों माखासे ओरैनिबो बा ओरैनिबो साइड फारसे लानानै खोथाखौ बुंजोबा, माखासेफोरनि मानसिनिफ्राय खोथानिफ्राय मोनथियो जे माखासे सिगां जेनो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय समावसो जोङो थाखा फैसा एसेबाबो रायजो राजाफ्रा मोनोमोन आरो माखासे बिजनेस गेलेनायनि थाखाय बा माखासे गोबां बिभिन्न बाथ्राफ्राव बेबायदि मोजांसिनमोन बेबायदि बुङो। दा मबेया मोजांसिन जाखो? दा BPF नि समनिया मोजांसिन ना नै दा UPPL नि समनिया मोजांसिन? रायजोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। जेनो फैगोन BTC इलेक्सनाव जेनो रायजो राजाफ्रा UPPL जों सापर्ट बांसिन थांगोन ना BPF जों सापर्ट बांसिन थागोन, बेयो मोनसे कुइसन जानानै थाबाय। सोरखौ प्रमद बर' सारखौ ना हाग्रामा महिलारि सारखौ देरहाहोगोन? रायजो राजाफ्रा मोनसे नै दा गोबां जयनिं हाबाफारिबो जागासिनो दङ BPF आव, जेनो जोंनो BPF खौ नांफिनगौ, BPF खौ नांफिनगौ, BPF बायदि मोजां अनख' आरो हाग्रामा महिलारि बायदि नों आं खोथा जाम्बा जाम्बिजों फेस टु फेस रायलायग्रा बेबायदि नङा। जेन' प्रमद बर' सारखौ मोनसे बियो लिमिटेड ओरैनो बेनि माखासे रायलायनायफ्रा रायजो राजाजों फेस टु फेस फर्माव रायलायनाया माखासे बियो गावखौ सेल्फिस खालामो, रायजो राजाफोरनि थाखाय मोजां परिस्थिति जेनो रायजो राजाफोरनिफ्राय लामा सामा लाबोआखै, बेबायदि गोबां बिभिन्न बेबायदि गामि सिङावबो बखिलायनाया सफैगासिनो दङ आरो सरकारखौ जेनो बुंगासिनो दङ। दा फैगोन BTC इलेक्सनाव सोर UPPL देरहायो ना BJP देरहायो ना BPF देरहायो? दा बबेया देरहागोन? रायजो राजायासो डिसाइड खालामसिगोन, रायजो राजायासो गाव गावनि भेलु गोनां आखाइखौ देरहाहोसिगोन। दा रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा रोखोम मोनो आरो सोरखौ देरहाहोयो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय रायजो।